नोंथांमोनखौ गासैखौबो बे आंनि इउटुब चेनेलनि भिडिअनि गेजेरजों बरायबाय। दाना बे भिडिअनि गेजेरजोंहाय आङो नोंथांमोननि मोनसे फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना बे आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो, होमब्ला बुजिगोन मा भिडिअ बियो। आरो नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअनि टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय। नोंथांमोनखौ आङो बेखौनो बुङो आरोखि। आरो दानो बे भिडिअआ एसे गोलावबो जानो हागौ, नोंथांमोना नायजोबदो। होमब्लाबो नोंथांमोना जायफ्रा भिउवार्सफ्रा, जाय भिउवार्सफ्रा गोदान आंनि चेनेलावहाय, नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो आंनि बे चेनेलखौहाय। आरो बे भिडिअखौहाय मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामलांदो आरोखि। दानो नोंथांमोना बे भिडिअखौहाय माबायदि मोनो, नोंथांमोना कमेन्ट डाउन खालामबानो जाबाय दे, जाहाथे आंबो थुलुंगानायखौ मोननो हायो। दानो फै, बे भिडिअखौहाय जागायदिनि। दानो बे भिडिअखौहाय आङो नोंथांमोननो लाबोदों। बे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय खिन्थानो नागिरदों दि आङो मोनसे स्ट'रिखौहाय शर्ट भिडिअ खालामनो नागिरदों आरोखि। बे शर्ट भिडिअआवहाय आङो नोंथांमोनजोंहाय बेखौहाय खिन्थागोन आरोखि। नोंथांमोननो माबादि जागोन, नोंथांमोना बेखौहाय कमेन्ट डाउन होनहरबानो जाबाय। फार्स्टआवहाय मोनसे न'खर थागोन। बे न'खराव साब्रै फोलेरफोर थागोन, साब्रै मानसि थागोन, जेरैहाय बिमा बिफा आरो सासे फिसाला आरो सासे बिनानाव थागोन आरोखि। बिमा बिफा, फिसाला, बिनानाव, नैबे साब्रै थागोन। दा बे साब्रैनि गेजेरावहाय बिसोरो जोबोद अनलायनानै थायो गावजों गाव, जोबोद मोजां न'खर जानानै दङ बिसोरो। ओमफ्राय बिदिनो बे फिसालाया सानफ्रोमबो बाहेरायाव ओंखारो। बे बाहेरायाव ओंखारनायाव मा, बियो जेब्लायबो सानफ्रोमबो बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा बिनानै लांबाय थायो। बे थाखा फैसा बिनानै लाङो माहाय, बियो गाज्रि खामानियावसो बाहायहैयो आरोखि। बियो न'खराव मा होननानै बियो, "आंनो एरखम एरखम नांगौ बाबा, आङो बिदियावहाय खामायनो, सरि, आङो बिदियावहाय बायहैनो बाबा, जेरैहाय लेखाफोर बायनांगौ आंहा बिदि बिदि लोगोनो होनांगौ" बिदि आरोखि। बिदि मोजां मोजां होननानै लाङो आरोखि बियो। ओमफ्राय जोबनायाव माहाय बाहायहैयो बियो? गाज्रि लोगोफोरजोंहाय बियो जेब्लायबो लोंग्लुं जाग्लुं खालामहैयो, जेब्लायबो लोंग्लुं जाग्लुं खालामहैयो आरोखि बियो। बावहाय खनसे नङा खननै नङा बियो थांबाय। थिग बिदिनो बिनि बिनानावा सानसेखालि बेखौहाय नुहैगोन आरोखि। खनसे खननै नुहैगोन बेखौ। बे नुहैनायाव बियो नुहैयो सानफ्रोमबो बिदि गाज्रि लोगोफोरजोंहाय लोंलुं जालुं खालामनायखौ। ओमफ्राय बिनानावा स्रि स्रि बिमा बिफानो खोन्थायाजासे बियो सोङो, "नोङो दाखालि बैयाव मा खालामामोन नोङो?" ओमफ्राय बियो होनो, होमब्ला बिदाया होनगोन, "अब्ला नोङो रावनोबो दा खिन्था, मामि बाबा मोननो खिन्थानाङा दे नोंनो, नङाबा खाजा मा मा लाबोनाय नङा" नैबेफोरबायदि होनगोन आरोखि। ओमफ्राय बियो बिनानावाबो बेखौहाय बिदाखौहाय मोजां मोनो नालाय, बियो अननानै खिथाया आरोखि। गियोबो नालाय, ओंखायनो खिथाया। जोबनाय बेलायावहाय बियो खनथाम नङा खनब्रै नङा बियो बिदिनो जाबाय थाबाय नालाय, आरो जोबनाय बेलायावहाय आरोबाव बियो लास्टआवहाय मा जाखो, बियो आरोबाव बिमा बिफानियावहाय "बिदि बिदि नांगौनो बाबा कलेजावहाय ना" बिदि बिदि बिनानै बियो आरोबाव बे गाज्रियावनो हाबहैफिनबाय। गाज्रियावहाय बियो लोगो लाहैफिनबाय, लोगोफोरजोंहाय बिदिनो लोंग्लुं जाग्लुं खालामहैबाय। फिसाजो, अ सरि, बिनि बिनानावा थाग थिग बियो लामाजों थांनायावहाय नुहरसनदों। आरोबाव लास्टआव नुहरसनबावबाय, आयु, बियो बिदि बिदि खालामदों, खालामनोसो बियो फैसाखौ बिदोंमोन, बाट मानो बियो बिदियाव आरोबाव खालामफैखो ना, बिनि होननाया गासिबो नंखाय, नैबे बिदि साननो गोनां जाबाय आरोखि बिनानावा। जोबनायावहाय बियो बिसिनि खालामनायावनो थांथायनानै होनहैबाय, "नोङो मानो बिदि खालामनो फैनाया, मानो बिदियावसो फैखो?" नै बिदि होनफैबाय बिदाया। ओमफ्राय रागा जोंनानै होनबाय, बेहाय होनगोन आरोखि, रागा जोंनानै बियो बिदाया होननाय जागोन बेहाय, "नोङो बाहाय मानो फैदों ना?" बेफोरबायदि गाज्रि खोथाजों होनबाय। होमब्ला बिनि बिनानावा गाबनानै बिमा बिफानो खोथा हैयो बाहायसो। जोबनायावहायसो ओमफ्राय खिन्थानायावसो। ओमफ्राय मा जाखो, बेयो बिमा बिफाया बेखौ नायनो फैबाय आरोखि। नायनो फैगोन, बाहाय फैनायखौ होगोन। ओमफ्राय बिनि लोगोफोरा बिमा बिफाखौ नुहुरोब्ला खारजोबो, गासिबो खारजोबनाय बेखौ खालामगोन आरोखि। ओमफ्राय बे फिसालाया बावहाय बिमा बिफाजों हमजागोन आरो सोबाजागोन, सोबाजानाय होगोन। ओमफ्राय एसेसो बुजागोन, ओमफ्राय बाहाय न'आव लांगोन बुद्रुनानै। बुनानै लांगोन आरोखि न'आवहाय। ओमफ्राय न'आवहाय मोजाङै बुजायहैगोन जोहोलाव समाव माबादि जानांगौ। नोंथांमोनाबो बेखौहाय नायनो रेडि जादो, जाहाथे बे जोहोलाव समाव जोङो माबादि जानांगौ बेखौहाय गोबां मोजाङैनो बुंगोन बिमा बिफाया। बेखौहाय जोङो खालामगासिनो दङ। ओमफ्राय मा नैबे बिमा बिफा बुजायनायावहाय बियो गोसो खामनानै बिदि जागोन आरोखि। बियो गोसो खामनानै बियो बिमा बिफाखौ खुलुमनानै होनगोन, "आङो दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि खामानियावहाय ओंखारला, आङो जेब्लायबो मोजाङाव थाबायनोसै बाबा मामा।" बेफोरबायदि जोबनायावहाय होननाय जागोन बियो। ओमफ्राय खनसे खननै मोजां खामानियाव ओंखारनानै जोबनायाव लाबोगोन आरोखि। नोंथांमोना बे आंनि स्ट'रिखौहाय माबादि मोनखो, माबादि मोनदों, नोंथांमोना एसे थुलुंगानायखौ हरदो आरो माबादि सोदेरबावनांगौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों होनहरबानो जाबाय आरोखि। आङो दिनैनि बे भिडिअखौहाय एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।